हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडियोआव बरायहरनाय थाबावबाय दे। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडियोखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबामफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडियोनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर। स' नोंथांमोनाथ' भिडियोनि टाइटेल एबा थाम्बनेल नायनानैनो मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडियोनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों। एक्चुअली लोगोफोर भिडियोफोरा माबा मोनसे गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर दानिया फैदो दे जों बे अफिशियेल मिउजिक भिडियोनि बागै एसे मिथिना लादिनि दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे मिउजिक भिडियोखौ हेर' फिल्म प्रडाक्शन बेनाराव आपल'ड खालामनाय जादों दे लोगोफोर। आरो लोगोफोर बे मिउजिक भिडियोनि टाइटेलानो जाहैबाय टाउन गेजेर गामि गेजेर दे लोगोफोर। स' लोगोफोर दानिया फैदो दे जों बे मिउजिक भिडियोआव गुबै सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोन्दोंमोन एसे मिथिना लादिनि दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर जों बे मिउजिक भिडियोआव गुबै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों सुरजित आरो निसानि नार्जारि दे लोगोफोर। स' लोगोफोर बिथांमोनजों लोगोसे जों बेयाव गोबां फाव खालामनायखौबो नुनो मोन्दों दे लोगोफोर। स' नोंथांमोन बिथांमोननि मुंखौ आं बेयाव मख'लायला दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर बे मिउजिक भिडियोआव रिलेक्स एन्ड टिउनखौ होदों प्रणब नार्जारि दे लोगोफोर। आरो लोगोफोर बिथाङानो बे मिउजिक भिडियोनि मेथाइखौबो रोजाबदों दे लोगोफोर। आरो लोगोफोर जोंहा डाइरेक्सनखौ होदों नयन बर' दे लोगोफोर। स' लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो बे भिडियोखौ नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायदो दे लोगोफोर। भिडियोनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै होदों दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर।